আমাৰ অসমৰ DIG, আমাৰ অসমৰ CM হেমন্ত বিশ্ব শৰ্মা আৰু আমাৰ কোকৰাঝাৰৰ SP যি ব্যক্তিয়ে ইমান বেয়াকৈ সন্ত্ৰাসবাদী কৈছে তাক ধৰিব লাগিব, পানিছমেণ্ট দিব লাগিব। SC ST একৰ আণ্ডাৰত তাক ধৰি পিনি পানিছমেণ্ট আৰু জেল দিব লাগিব। নহ'লে যদি তাক পানিছমেণ্ট কৰিব নোৱাৰে, ধৰিব নোৱাৰে, তেখেতে আমি ভাবিবলৈ বাধ্য হ'ম যিমান আমাৰ পুলিচ বিভাগ, আমাৰ CM, আমাৰ বড়োৰ জাতিৰ বিৰোধী, ট্ৰাইবেলৰ বিৰোধী বুলি আমি ভাবিবলৈ বাধ্য হ'ম। रायजो नोंथांमोन जे दाख्लै बावैसो जोंनि बर' हारिनि बिफा बड'फा उपेन्द्र ब्रह्मखौहाय रन्जित देखा मुंनि टिचार जबबो मावो, इडुकेट मानसि बिथाङा सानै हयैनो कमेन्टखौ खालामखादों। दा बे बिथांनि सायाव FIR होनाय जाबाय नोंथांमोन। अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि सोद्रोमाफोरा दा मावथि हान्जा बिथांमोना FIR होबाय क'क्राझार पुलिस थानायावहाय। दा जोबोद गोजोननाय मोनदों आरोखि आं नोंथांमोन जे नोंथांमोनाहाय बेबायदिनि गेजेरजों नुलांगोन जे अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि मावथि सोद्रोमा बिथां हरिश्वर ब्रह्मआ मा बुंलांदों। थारैनो नोंथांमोन जे आं बेबायदिनि गेजेरजों नैबे फंसे बाथ्राखौ बुंनो सानबावदों जे बिथाङा सानै हयै कमेन्टखौ होदों जोंनि बर' हारिनि बिफा बड'फा उपेन्द्र ब्रह्मखौहाय बेफोरबायदि जे उदखारिजों रुजुनानै बाथ्रा बुंनाय, टेररिस्ट बुंनाय जोबोद इनाय जादों आरोखि। जोबोद बे गाज्रि मोनसे कमेन्ट, नेगेटिभ जोंनि हारियावहाय थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों। गोबां जोंनि बर'नि आफादफोरबो दं, बिथांमोनाबो गासिबो दा FIRखौ होनांगौ आरोखि। अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियनावल' होबा मा जानो। दा जोंहा बिथां जे बड'फा उपेन्द्र ब्रह्म बिथांखौहाय जोंनि बर'नि स्टुडेन्ट इउनियन बिथांमोनाबो FIR होनांगौ। जोंनि बर'नि गासिबो आफादफ्रानो FIR होजोबनांगौ। बेफोरबायदि जे बाथ्रा बुंनाय जे अयनाय मोनसे उदखारिजों रुजुनाय जोंनि बर' हारिनि बिफाखौनो एसे लाजिथावना आरोखि, आरो रागा जोंथावखा। दा थाबैनो एक्सन लानांगौ बेखौहाय, नङा होमबा। दा एक्सना लाबायबो, दा बिथांखौहाय हमसिगोन आरोखि आसाम पुलिसाहाय। दा मा रिजाल्ट मोनो उनावहाय, दा FIR होखांनायनि उनावहाय जोंनि बर' हारियावहाय दा बेबायदि थासारिखौ थाबैनो एक्सन लानांगौ आरोखि। बेबायदि जानाय थासारिखौहाय जों गोबां जाबाय थानाय दा थासारि नुयो, नङा होमबा। जोंनि कालचार, जोंनि हारिमु, दा गुबुन जाथिया जे जोंनि हारिमुखौ जे बागुरुम्बाखौ गोदाव सोराव जानला मोनला मोसानाय, ओंथि गैयै मोसानाय, बेफोरो बारानिफ्राय बारा जालांगासिनो दं। गोबां जों नुनो थांगासिनो दं। नै दाख्लैबो जों गुवाहाटियावहाय जादोंमोन, नङा होमबा, मोनसे बिहुआवहाय, बिहु फांसन ना मा होनो। आं बेवहाय मोनसे भिडिअ नुदोंमोन आरोखि। आं भिडिअ लाबोनो सानदोंमोन, लाबोआखै आरोखि, आं लाबोनो हायाखै सम गैयैखाय। थारैनो बियो जोंनि गेजेरावहाय बेफोरबायदि जोंनि बागुरुम्बा मोसानायखौ ओंथि गैयै खालामनाय, आरो दा नै जोंनि जे हारिनि बिफा बड'फा उपेन्द्र ब्रह्मखौ उदखारिजों रुजुनानै बाथ्रा बुंनाय, बिराद गिदिर आरोखि बे बाथ्राया। बेखौ गोरलै लानो नाङा आरोखि, बेखौ गोरलै हगारनो नाङा। दा एक्सन लाबाय जोंनि बर'नि आफादा, अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि सोद्रोमाफोराहाय। बिराद गोजोननाय मोनदों आरोखि आङो जोंनि हारिनि बिफाखौ बेबायदि उदखारिजों रुजुनानै बुंनाया। थारैनो साननो गोनां, नङा होमबा नोंथांमोन। सानै हयै बिथाङा जे सासे टिचार मावो, सानै हयै कमेन्टखौ होखादों। जों बेखौ डाइरेक्ट सियर बुंनो हायो आरोखि। दा नोंथांमोना हरिश्वर ब्रह्म बिथां बुंनाय रावखौ खोनासंनानै कमेन्टआव फोरमायहरदो आरोखि। नमस्कार, खुलुमबाय। আজি মই কোকৰাঝাৰ পুলিচ থানাত অল আসাম ট্ৰাইবেল ষ্টুডেণ্ট হয় ৰঞ্জিত ডেকা বুলি এজন ব্যক্তিক FIR দিবলৈ আহিছোঁ। FIR দিয়া মেইন কাৰণটো হ'ল এই ৰঞ্জিত ডেকা যি আমাৰ গজালি হাই ছেকেণ্ডাৰী স্কুলৰ পাঠশালাৰ টিচাৰ হয়, তেখেতে আমাৰ জাতিৰ পিতা UN ব্ৰহ্মক সন্ত্ৰাসবাদী বুলি কৈছে। এইটো বহুত দুখজনক। আমাৰ বড়ো জাতিক একদম তাচ্ছিল্য কৰা হৈছে। যি টাইমত আমাৰ UN ব্ৰহ্মৰ জন্মদিনত অসমত ষ্টুডেণ্ট ডে বুলি আমি পাতো, আমাৰ অসম গভৰ্ণমেণ্টে কৰিছে, আৰু আমাৰ বড়ো জাতিয়ে তাক পিতা বুলি, বড'ফা বুলি মাতে। আৰু এইদিনা 1 মে খালি আমাৰ ভাৰতৰ ৰাজধানী দিল্লীত
আমাৰ ভাৰতৰ অমিত শ্বাহে ডাঙৰীয়াই আমাৰ ইউ এন ব্ৰহ্মৰ এটা ষ্টেচু উদ্বোধন কৰিছে আৰু তেখেতৰ নামতে ইউ এন ব্ৰহ্ম মাৰ্গ বুলি এটা ৰাস্তা তেখেতৰ নামতে দিছে। তেনে এজন ডাঙৰ আমাৰ বড়োৰ পিঠা বুলি কয় এনে এজন মানুহ সন্ত্ৰাসবাদী কত ইমান দুৰ্ভাগ্যজনক আমাৰ জাতিৰ কাৰণে, আমাৰ বড়ো জাতিক ইমান তাচ্ছিল্য কৰিছে, আমি এইটো কেতিয়াও সহ্য কৰিব নোৱাৰোঁ। মই আশা কৰিছোঁ আমাৰ অসমৰ DIG, আমাৰ অসমৰ CM হিমন্ত বিশ্ব শৰ্মা আৰু আমাৰ কোকৰাঝাৰৰ SP যি ব্যক্তিয়ে ইমান বেয়াকৈ সন্ত্ৰাসবাদী কৈছে তাক ধৰিব লাগিব, পানিছমেণ্ট দিব লাগিব। SC ST একৰ আণ্ডাৰত তাক ধৰি পিনি পানিছমেণ্ট আৰু জেল দিব লাগিব। নহ'লে যদি তাক পানিছমেণ্ট কৰিব নোৱাৰে, ধৰিব নোৱাৰে, তেখেতে আমি ভাবিবলৈ বাধ্য হ'ম যিমান আমাৰ পুলিচ বিভাগ, আমাৰ CM, আমাৰ বড়োৰ জাতিৰ বিৰোধী, ট্ৰাইবেলৰ বিৰোধী বুলি আমি ভাবিবলৈ বাধ্য হ'ম। জয় বড়ো হাৰিণী, জয় জনজাতি, জয়। থেংক ইউ।